नै जोंना न'आ लोगोफोर सेस जोबजोब्बाय इथा जाबनाया ओरै हाबनानै नै फार्स्ट रुम ओमफ्राय आरो इथिंबो सिदा सिदानो बे मोनसे रुम आरो ओरै हाबनानै बे रेस्ट हाउस ओमफ्राय नै बे ओरै हाबनानै खथासे आरो ओरै थांनानै नैबेबो खथासे आरो थांफिननानै नै बे खथासे बे जोबजोब्बाय इथा जाबनाया गासैबो Di godoसो आंलाय बेलेग गोदोसो मोननायमोनरे सान्दुं गासायाव मानिलै बियो मोजां मोनदो ना दुजो गाहाम नांदो मब्लाबा नोंसोरबो मावना नायसं सान्दुं गासायाव मा गोदै मोनो मोजां मोनो गाहाम नांथारदो सान्दुङा दिनैसो दुंदों गाहाम नांदो गाथाव नांदो इखायनोथ' नै जों मेकआप बानायो এইটো বেলেগ আৰু এইটো কি কয় रुसा বুলি কয় रुसा नोंथांमोनाबो देलायनो गोसोबा देलाय फैजानो हागोन नै बिदिहाय मा होनो मेकआप खालामो हाजोबथारगौ आं लोगो मेकआप खालामनायखौ हायो बिथाङानो लुजोबथारदों दै जोंनि न'खौ पाउडार फुनदों नै दिनैहाय लास्ट सफैबाय सफै लुजेननायनिफ्राय माव सफैखो मेकआप फुननायाव मोजां फुनदे जारुरु नुहो सेंग्राफोरा गोसो थोनायनि नङाबा गोसो थोनाय नङाना मोखाङानो माथो खामब्राम खुमब्रामसो होननानै सालोमाय गोनां बायदि सालमाय गोनांखौ ओरैनोबा नायथारा आयो गैया सालमाय दादुलिसो होनबा गैला बेनिखायनो स्लिम बनाय मेन बनायग्रोदो बयबो सब दा स्लिम जागोन आरो खोन्था जालालै माथो जाहांबायलै आरो आधा किल' नांबावगौसो पाउडारानो थोथाराखैना पाउडारानो नांबावगौ आरो इयाव मोजां होदो एकदमबारे घन्टाबो नाङा 6 घन्टाल' मावबानो हाबा जागोन आं लोंनायनि जानोसै समाव जाथारसिगोन नै जालायबाय गोबावानो लायो दाबो हाथाराखैनो फुंनिफ्राय मावनानै खथासेनिखौ इन्जुरा जि स्मिथ थांखायो
दिनै जाबाय बेखिनिया टें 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 जोंना न'आ नै प्लास्टार मारिगासिनो दं जे बाहेरना जोबसिगोन बाहेरथिंनि बियो उनथिंनि बे उनथिंजायनि न' उनथिंजायनि दिनै हागोन ना हाया प्लास्टार मारिनायखौ होनदोलै बे रायजोनिनो बेल'सै ने ओमफ्राय मोनसे गाबोनसो हासिगोनदां ने बेल'सै आरो बाहेरना बे रायजोनि जालायखाय बेलाय इउटुबारावला